गोबावनि उनाव बिराद गिदिर मोनसे केस लाथावजों आं दिनैसो रायज्लायफिनदों। बे जाहैबाय बयबो सिनायो एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड होनोब्ला। दा हिन्जाव खारनानै दं। दा जाथाया बोरै, जों इउटुबारफ्राबो बुङोब्ला भिडिअखौ नायजोबग्रोदो, अब्लासो बुजिगोन। इउटुबारफ्रा बुलु सरि, इउटुबारफ्रा बुङोब्लाबो जोंहाबो दाय गोनां जायो मालाबा। बेखायनो आं बुंहरबाय, भिडिअखौ गावनो बानायना हरदो दे, आं होनानै होगोन। मैयानिफ्रायनो फन बुबाय थाबाय। दा जाथाया मा, माब्रै मार, आं फोरमायगासिनो दं। जिखुनुआनो जाया, नैबे आंनिफ्राय फार्स्टआवनो बुंग्रोनाय फंनैसो। बे बुंग्रोनाया बेनो, जाय हिन्जावफ्रा गावनि आंगो न'खौ गारनानै फिसायजों फिसायनि न'आव थाफैयो, बैसोरबायदि हिन्जावखौ जों रेसपेक्टबो होनो रोंनांगोन। बिमा बिफा गासैबो गावनि दंनायफोरखौ नागारनानै हौवाजों थाफैयो, सेलिउट आरो रेसपेक्ट होनो रोंनांगोन जों बैसोरखौ। नाथाय जों मालाबा रेसपेक्ट होनो रोङा। आरो गुबुन फारसे जाहैबाय ओरैबायदि थायो खायफा हिन्जावफोर, गासैखौबो बुङाखै आं, हौवा दंखायो, फिसाबो थाखाबाय। दा बैफोरखौ लानानैबो मा होनो, नोंल' हौवा नङा, आंबो आंनि आथिङाव गसंनो हानाय दम दं हो, आंनि जावानियाबो जोबाखै। आरो आं बैफोरबायदि हिन्जावखौ बुङो जायफ्रा बिदि बुंनो हाग्रा, जावानिया नोंहा जोबाखै नंगौ, नों नोंनि आथिङाव गसंनो हायो नंगौ, नाथाय मोनसे सम फैगोन नोंजों सानथ्र'हायै हौवा, नोङो हाजिरा मावग्रानिफ्राय लानानै कन्ट्रेक्टारनिफ्राय लानानै एदो गोजौ लेभेलनि अफिसारफोरबो मोनगोन नोङो सानथ्र'हायै। नाथाय मानो नोंनि देहा थासान्दियावल' नों सासे हौवाजोंनो मोजाङै रायजो जानो हायाखैब्ला, मोजाङै थानो हायाखैब्ला, सासे हौवाखौनो मोजां रेसपेक्ट होनो रोङाखैब्ला, गावनि थानायखौ लानानै गावनि देहाखौ लानानै खोथा बुंनो रोङोब्ला, सानसे बै समावबो फैगोन जे नोंनि देहायाबो रेबहैगोन। आरो रेबैनि सिगांबो जाय नोंनि देहाखौल' फसन जानानै लाग्रा, बैफोरो सानसे समाव नोंखौ जोगारगोनबो, टाइमबो नांनाय नङा। बै समाव नोङो मोदैजों माजों जाहैनांगोन जेब्ला नोंनि देहाया थाहैनाय नङा। दा बेबायदि जानानै दं। बे घटनाया बोरै मानो, आं नैबेखौ बुंनो सानगासिनो दङ जे लाथाव ब्रादाराबो बुंहरबाय आरो बिसिनि न' खाथिनिनो हिन्जावा। घटनायाथ' बिराद गाज्रि, आं फुल बेखेवनानै खिन्थाथ'नो हाला दायो, बिराद डेन्जार घटनाया। ओमफ्राय घटनाया मा डेन्जार बेखौबो बुंथ'बावला आं। बेखायनो आं बुंबाय, भिडिअखौ नोंसोरनो बुंना हरदो। जों बुङोब्ला, जों डाइरेक्ट बुङोब्ला प्रुफबो गैया माबो गैया, बिराद भेजाल जायो। आरो उनावहाय फैफिननानै हौवा हिन्जावनि गेजेराव मिलायोबोथ', बुंदेरोबा दाय जायो। भिडिअखौ दानफिन माफिन दाहोन, मानो होनब्ला होखांबाय होखांबाय, आरो होनाङाबा होनाङा दानो सानखा, आं बेखौ बुंदों। आरो भिडिअखौ होनांगौब्ला गावनो बुंनानै हर। फिसाजो उन्दै दङ, गैया हिन्जावाबो दंहैयो, आं खारदोंमोन होनला, मा जादों माब्रै मानि थाखाय, हौवानि रावनिफ्रायनो खोनासंदो। गासिबो नङा, नाथाय खायफा हिन्जावफोर ओरैबायदि थामारो, माने देहानि थाखाय नोंल' हौवा नङा, नों नङाबाबो आंनि थाखाय बुहुद थैग्रा दङ। आरो थागोन, हौवाफोरनि थाखायबो थायो, हिन्जावफोरनिबो थाखायबो थायो। नाथाय नों सासे हौवाजोंनो मोजां संसार जानो रोङाखै, सोरनिबा खोथाखौ लानानै बा गावनि गोसो अख्राखौ लानानै हौवानि न'आवनो नों मोजां सोलिनो रोङाखै बा नों बै गुबुनालाय नोंखौ बेसेबांथो रेसपेक्ट होनो। नोंनि देहा थासान्दि, नोंनि सोलेर खनसे खननै, मास मोनसे मास मोननै, बिनि उनाव who the hell are you bloody, नों सोर, नैबिदिसो जायो। दा घटनाया माबोरै जामारदोंमोन बिथांनि खुगानिफ्रायनो खोनासंदो, आरो आं माखासे स्क्रिनावबो होनानै होगोन, नायलांग्रोजोब। ओमफ्राय आंनि बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा अन्नानै खमा बिग्रोनाय थाखाबाय, आरो मोजां जादोंब्ला नायखांनानै बै बिथांनि थाखाय शेयार खालामनोबो दाबाव। गुबुन फारसे दिनै भिडिअआनो भिडिअबो फैनो हागौ, मानो होनबा गोबां केस जानानै दङ। आरो दा बावैबो नै आं थानायाव थांनांगौ मोनसे केसनि थाखाय, मा बियो नेक्स्ट भिडिअफ्रावहाय मिथिहोलांनो नाजागोन। बबेहाय थांखो जोंना फासथायाव ओंखारलांदों, आं गारि सालायनानै फैबा बबेहाय थांखो मानसिया, मैगं लायनो होननानै माबाबाय, खनसे फन हरनानै खोन्थाबाय, बेखौनो नायबाय थाबाय आङो, दाबो फैया दाबो फैया होननानै। ओमफ्राय बाजाराव थांबाय आङो, दा फन हरबाय, फना हमा। ओमफ्राय बाजाराव थांबाय आं, बाजारावबो नायजोब्बाय, नायाबाबो गैया मानसिया, नागिरजोब्बाय आङो जाथि बंस' गासिबो बिसिनि माबाफोरनाव नायजोब्बाय, जोंनावबो ओरै माबाजोब्बाय, थावबो गैया मानसियानो। बबेहाय थांखो? मानसियानो बहा माबाखो दा मानसियानो गैया। बहाय सोरनबा नुबोबा थाबो माबाबानो जायो, बेयाव फन माबा हरगोन, बेयाव माबा फैबानो जायो। मानो बेयाव बिदि खारखो बियो? मोनायाव बिदि खारना थांखो बियो आं थगायनानै। बे उन्दैयानो गाबबाय थायो मोनायाव गोसोखांनानै। जोंबो गोसोखाङो बेखौ, बहाय थाखो मानसिया फैबानो जायो, न'आवनो थाबानो जायो। मानो बिदि खारनांगौ? सोरजों थांखो? दा सासेया सन्देह लादोंमोन, बियो खोन्थाबाय नालाय उन्दैया, बेखौनो गिना खारखो ना माखो। कमप्लेक्सआव थायो मानसिया, बेबो लाङाखै लाङाखै होनो। दा हर थादोंनो बिसोरो, बेखौनो खोन्थानायनि माबा थांखो ना माखो। दा गावबो खोन्थानानै माबा लानांगौ ना, मानि थांनांगौ बिदि खारनांगौ? बिदि खारनो माबाबाय नामा बियो? बिदि खारनाङा बे मानसिया, जेरावखि थाया थावबो मानसिया दोननानै थांनांगौ। मानसिया फैनो गारिजों थांदों, माबानांगौ, हगारनांगौ, मानसिया फैनांगौ। माबाय फैफिनदों। माबाय फैफिनदो। बहाय थाखो? नों बहाय थाखो? फन हर, थाब फै। थाब फै। दे। भिडिअखौथ' नोंथांमोनाबो नुबाय आरो आं बैफोरबायदि सुबुंखौ पार्सनेलि डाइरेक्ट बुंनो गोसो जायो। जाय हिन्जावा नोंनि सायाव अन्नायानो गैखाया, नोंखौ मानिया आरो नोंनि न'खरखौबो साननाय गैया, बैफोरबायदि हिन्जाव जायफ्रा खारबायबो नागिरफिनबाय थानानै सोरनिबा गोसोखौ बोलो होनानै फर्स होनानै लाबोफिननायजों जेबो मोजां न'खर जाया। बेखायनो आं गारथारथ' होना, दुखु मोनो गावनिनो हिन्जाव नालाय, नाथाय ससियेल मिडियायाव होयोबा गोबां बदनामसो जायो नै। बेखायनो आं बुङो बैफोरबायदि बा जों ब्रादार गासैबो बाद हो बेफोरखौ। जाय नोंनि थाखाय गोसोआनो गैखायाना, लाबोफिननो नाजानानै लाब गैया। जेब्ला गाव सदन मोनहैगोन सानसे, अब्ला नोंखौ नागिरफिनगोन। अब्ला बै समाव नोंबो नों गोरा जानानै थाबानो जाबाय। नों बै समाव आंखौ सैमा बायदि जोगारदोंमोन, दायो आंबो आंनि पजिसनाव दं। नोंनि फिसा जाय दंना, फिसाखौ लानानै मोजां संसार जानो हागोन नोङो। जुदि बै हिन्जावा नोंनि फिसाखौ लांनो नागिरोबा हर। मानो होनबा सासे हिन्जावनियाव जों मिथिनो गोनां जायो, गाज्रियानो हक मोजाङानो हक, जेब्ला फिसा जोनोम होयैनि सिगां फिसाखौ उदैयाव लानाय बिराद खस्थ' सैनाङो बिसोरो, बेखौ जों मिथिनानै लानाया गाहाम। नाथाय फिसाखौ नोंनिफ्राय सिख'नो नागिरदोंबा फिसाखौ गावनो नांथारगौ, फिसाखौबो हर। नाथाय सानसे बुजिहैगोन आरो फिसाखौ लायाब्ला नोंनो होलाङोब्ला गोसो गोथारै नों ला। नाथाय सानसे बुजिहैगोन बैफोरबायदि हिन्जावफ्रा जुदि खारदोंबा। आं बेखौ होनो आरो बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा कमेन्ट खालामनानै गालां। Не.